मोनसे दुखुनि खोथा आरो भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लाग्रो। जोंहा जेबो गैजा नङा, हु गैया, फिसा फिसौ। जोंनि बिटिआरनि प्रमद बर' बिथां सारनायाव जोङो खावलायहरो, जोङो बिनिफ्राय माब्लाबाबो ओंखारलांनाय नङा। जोंनि जिउखौ जोङो दान होगोन। सरखारनि मानसिया जोंखौ गावथारलाङो ना बुथारलाङो, सिथारलाङो, सिथारलांब्लाबो जों बे हानिफ्राय माब्लाबो ओंखारलांनाय नङा। आरो जोंनो बे हाखौ नांगौ। जों बबे जायगायाव थांनानै संसार जाहैनो? जोंहा फिसा फिसौ दं, बिसोरखौ फोरोंलांनाय फेदेरलांनायनि जोंहा माबा मोनसे मिजिं थांखि दं, मावनानै दांनानै जानाय। गिबियावनो रायजो राजा, आइ आफा, आदा बाजै, फंबाय बिनानावमोन, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरबाय। जे नोंथांमोना निउसफोराव नुनो मोन्दों, चिरां डिस्ट्रिक्टनि गोबां गामिफोरखौ हाग्रा बिफाननि जे रेन्जआव थानाय गामिफोरखौ दिनै उदखार बा एभेकसन खालामदों। आरो गोबां दुखुनि खोथा, बेखौ नुनानै जों दुखु मोन्दों आरो दुखु फोरमायदों। रायजो राजा, गोरिब गुन्द्राया गोबां दुखु मोन्दों। फंसे खोथाखौ मिथिना ला जे गावनि हाथियारानो गावनि सुथुर, बे खोथाखौ मिथिना लानाया मोजां। बेनिखायनो बेफोरबायदि थासारियाव जोंनियाबो दिनै बर' समाजा जादों। बर'नि गोरिब गुन्द्रा जायफोर रायजो जाजों हाजो खर'आव जौ सेरेब फाननानै, बर' हारिया दिनैल' नङा, आगोलनिफ्रायनो हाजो सेराव जे बर' हारिया रायजो जाबोदोंमोन आरो रायजो जाबोबाय थादोबो। आरो बे समावनो जेबो थिरांथा लायालासिनो जे दिनै गोजां बोथोर नंना नङा, गासैबो सुबुङानो दिनै सि जोम जोमनानै न' सिङाव थायो नङाना? बे समाव बे ओनसोलखौ बा बे गामिखौ सेफायनानै बै गामिनि रायजो राजाफोरखौ बेबायदि खालामनाया मोनसे गाज्रि खोथा, नङा होमबा? आरो सेफायमोनब्ला आगोलावनो बेखौ डिसिसन लाग्रोनांगौमोन जे रायजो राजाखौ बबाव दोननो आरो बबाव जानाय लोंनायखौ होनो, बेखौबो थि खालामनांगोन। मानोना रायजो राजायानो सरकारखौ दाहोदों, नङा होमबा? जाय समाव जोंनिया दावराव दावसिमोन, बे समावनो बिटिआर एकर्डनि गोरोबथाय लाबोबाय। गोरोबथाय लानायनि उनाव बे सरकारखौ गोजोन फैगोन होननानै दानानै रायजो राजायानो होनाय बायदि जाबाय, नङा होमबा? बे बेलायाव रायजो राजाखौबो सरकारा एसे नायबिजिरनांगौमोन। नायबिजिरनानै जुदि सरकारा मोनसे माबा लायोमोन, थांखि लायोमोन, अब्ला बे जेबो बुंलागा खोथा गैयामोन। फरेस्टनि हा, रुल एन्ड रेगुलेसन बायदियै फरेस्टनि हाखौ फरेस्टनो होनांगौ। बे समाव आगोलबो बुंखानाय जोङो जे हानि पात्ता आखाइ आखाइ दैखांना होगोन होननानै। बे सरकारा इलेकसननि आगोलावनो जेब्ला इलेकसनाव देरहागोन, अब्लानो हानि पात्ता होनाय थांखिखौ बे सरकारा लादोंमोन। आरो बे बिथिङाव आं बुंनो थाङो जे बेबायदि बुंनाय बेलायावबो सरकारा बिदि खालामबा बे मोनसे दुखुनि खोथा। मानोना गासैबोथ' बर'नि फिसा, बर' बिमानि हायुन थादो। आरो बर' बिमानि फिसा जाना बर' बिमानि हायाव जुदि थानो मोनाब्ला बे मोनसे गोबां दुखुनि खोथा। आरो जाय समाव गुबुन हारिफोरा बायदिसिना खामानियाव लोब्बा जानानै बायदिसिना खामानिजों दिनै जौगानो हमदों, बायदिसिना मोजां मोजां खामानि मावलांदों, बे समाव बर' हारिनि मोनसे दुखुनि खोथा। जों मिथिगौ जे माबा मोनसे होनानै फारसेथिं माबा मोनसे होदों आरो फारसेथिं माबा मोनसे लांगासिनो दङ। ओरैबायदि जादों जोंनि बर' समाजनि गेजेराव दा। बेबायदिनो दे दिनै जाय रायजो राजानि न'खौ सेफायना होदों, न' बांखौ सेफायना होदों, बे रायजो राजायाथ' बर'नि फिसा। लोगोसे बे रायजो राजाया दिनै जौ सेरेब फाननानै, बन फाननानै रायजो जाबोनाय गोरिब गुन्द्रा। आरो बे गोरिब गुन्द्रानि न'खौसो बे सरकारा नुनो मोन्दों, नङा होमबा? नुनो मोन्दों, थिगैनो दं, सेफायना होदों, बेबो थिगैनो दं। नाथाय सेफायनायनि सिगांनो मोनसे डिसिसन लाग्रोनांगौमोन जे बेखिनिनि रायजो राजाया नैबेखिनि जायगायाव थासिगोन बा नैबेखिनि जायगाखौ बिथांमोननो होनाय जाबाय। बेबायदि थासारिखौ जुदि थायोमोन, रावबो दुखु मोनामोन, मोजां जागौमोन बर' समाजनि थाखाय। मानोना बर' समाजनि गेजेराव गोजोन थासारि लाबोनो जे बिटिआर एकर्डआबो जाबाय, नंगौना नङा? बिटिआर एकर्ड जानायनि उनाव गोजोन थासारि जेब्ला फायगोन होनबाय, अब्ला रायजो राजाफोराबो गोजोननाय मोन्दों, गोजोननाय लादों। रायजो राजाफोराबो लानानै बिटिआर एकर्डबो जाबाय, इथिं इलेकसनबो जाबाय आरो रायजो राजाया सरकारखौ सालायनो थाखाय सरकारबो दाना होबाय। आरो बेबायदि थासारियाव जुदि सरकारा बेबायदि खामानिखौ मावोब्ला गोबां दुखुनि खोथा। मानोना रायजो राजायानो सरकारखौ सायख'दों, रायजो राजायानो सरकारखौ होदों आरो दिनै गोरिब गुन्द्रायासो बेनिफ्राय उदखार जानो गोनां जाबाय। आरो बे थासारिखौ नायनानै जे गोबां दुखु मोनदों आंनि गोरबोआबो बर' फिसा हिसाबै। जियानो जा मानो, नोंथांमोनानो सायख'दो सरकारखौ, नोंथांमोनानो सरकार दानो खाबु होदो। बेनि सायाव रायजो राजाफोरा मा बुङो, रायजो राजाफोरा कमेन्टआव आंनो फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ दुखुनि भिडिअ आरो बांद्राय गोलाव खालामनानै गोसोआव दुखु होआ रायजो राजाफोरनोबो। जियानो जा मानो, भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, जै बर' हारिनि।